बे साजाखौ थारैनो होगोन दा बे सरकारा होआ मानो होनब्ला बिथांमोना माइनराव हाबा जानायफोरखौसो स्ट्रिक्ट खालामनो हादों बिसि फिसाय जाखालायनानै गथ' जोनोम होलायनाय बेफोरखौसो बिथांमोना स्ट्रिक्ट खालामबाय थादों नाथाय दिनैनि दिनाव भारत सरकार आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा मा मावदों जेबो मावाखै खुलुमबाय गिबियावनो आंनि एन्टि ब्रह्म इउटुब चेनेलखौ नायगिरि साफ्रोमबोनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय लोगोफोर दिनै आं मानि थाखाय बा मानि सोमोन्दै भिडिअ लानानै फैदों नोंथांमोना सिगाङाव आङो भिडिअ स्किप होनायावनो निस्सय नुनानै एसेबाबो बुजि मोनदों नाथाय मानि थाखाय बे बिथांमोना बा बे आइजोफ्रा पुलिसफोरजों मानो थाखाय नारा नाथा नाख्रां नुस्रि जालायलायदों नोंथांमोना निस्सय बिनि भिडिअ फुल भिडिअखौ नुनो थांगासिनो दङ बेनि सिगां आं बेखौनो बुंनो सानदों मानि खारनाव बार चिरां जिल्लायाव एबा चिरां जिल्लानि सिङाव थानाय दांथल थानायाव मानो खारनाव बेफोरबायदि नारा नाथा बांद्राय उपद्रब आरो मा सोमजिनायनि खारनाव बेफोरबायदि पुलिसफोरजों पाब्लिकआ नारा नाथा सोलिनो गोनां जादों नोंथांमोना निस्सय नुनो मोनगासिनो दङ एबा मिथिनो मोनगासिनो दङ गोबां समनिफ्रायनो दिनैसिमबो माने दासिमबो बिटिआर ओनसोलनि सिङाव गोबां दाङाबाजि एबा गोबां जेंना जेंसिया सोमजिगासिनो दं होननानै माब्रै सोमजिगासिनो दं होनना बुङोब्ला बिटिआर सरकारनि सोलिफुबाय थानाय समाव बिथांमोना बुंदोंमोन गोबां शान्ति फैबाय बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों एबा बिटिआर एकर्डनि गेजेरजों होननानै बुंदोंमोन दिनै नाथाय दासिमबो मानो बेराफारसे एक्स एनडिएफबि नि बिथांमोना दासिमबो गोजोननाय मोनाखै आरो बिथांमोननि रिहेबिलिटेसना बहा गोमानानै थांखो आरो दासिमबो बिथांमोननि जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय बिथांमोना मानो दासिमबो उदां अख्राङाव फैनो हायाखै नोंथांमोना निस्सय साननानै नायोब्ला बुजिनानै मोनो आरो बेजों लोगोसे सोरांब्लानो मानि खारनाव जिब फिसाय गारनानै खारलायनाय आरो मानि खारनाव गुबुन जाथिनि मानसिफ्रा गुबुन हारिनि मानसिफ्रा बर' आइजोफोरनि सायाव बा बर' हिन्जावसाफोरनि सायाव जिनाहारि खालामबाय थानो मोनदों नोंथांमोना बिनि फुल भिडिअखौ जोबजासिम नायनानै लायोब्ला बुजि मोनगोन साननै सानथामसो आगोलाव बे भिडिअआ गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों भाइरेल जादों दिनै नोंथांमोना निस्सय बुजिनानै मोनगोन जे मानि खारनाव बेफोरबायदि जादों आरो पुलिस प्रटेक्सना थानानैबो मानि खारनाव बेफोरबायदि जाथाया सोमजिबाय थानो मोनदों नोंथांमोना देरि खालामाजासेनो थुदो बिदिब्ला जोङो दिनैनि मेन टपिकखौ नायनानै लाग्रोदों চুৰ হয় এই গুৰু চুৰ মোৰ হৈছে কেছ দিব আহিছো মোক আজিলৈকে একো কৰি দিব পৰা নাই ঘৰ এৰি থৈ যাব নোৱাৰে মোৰ ঘৰটোতো ওচৰতে থানাৰ এটা ওয়ালে তেতিয়াহ'লে আমাৰ কি সেফটি আছে আমাৰ হা এতিয়া যে এইটো হৈছে এইটো এতিয়া এই কেছটো যে হৈছে কালি যদি পইচা পাই যদি ঘুষ লৈ যদি এৰি দিয়ে হা মান ডাঙৰ যদি কোনো আমাক ন্যায় নিদিয়ে আজি ছোৱালী নিজে ছোৱালীৰ মানুহ নাই অকলে অকলে যোনে বেপাৰী কৰে
যোনে বেমাৰী কৰে এই মাইকী ক'লে নিজেও মাইকী নিজেও মাইকী আজি লোকে ৰাতি হইলে 8টা বজাত আমাৰ ছোৱালী ময়ো ছোৱালী আছে বহুত মানুহ চলি আছে কিন্তু 8টা 9টা লোকে বেৰাব নাপায় নাকি টিউচনত যাব নাপায় নাকি আমি আমাৰ এই মাইকী বিলা মহিলা বিলা মেইন কথা এতিয়া আমাৰ জাপি গৈছে ছোৱালীৰ কেছ আৰু আমাৰ গাঁৱৰ ওচৰত থানা থাকিও আমাৰ কিয় হৈ থাকে আৰু ছোৱালীজনী কিয় এনেকে কৰিব লাগে আমাক কেছটো নালাগে ছোৱালীটো আমাক ভালে ভাল লাগে কিন্তু আমাক পাঁচি অৰ্ডাৰ লাগে ল'ৰা আৰু যোনে বেচাই এইটো মাইকী মানুহ তাৰ কি ল'ৰা ছোৱালী আছে নে নাই তাৰ ছোৱালীক কিয় বেচাব পৰা নাই এই মাইকীটো তাৰ ছোৱালীক কিয় বেচাব পৰা নাই এই মাইকীটো আমাক কিন্তু ন্যায় লাগে ফাঁচি অৰ্ডাৰ লাগে আমাক ল'ৰাটোক এনে এৰিব নোৱাৰিব ডাইৰেক্ট কথা এইটো আমি গাঁৱৰ মানুহ ছোৱালীৰ মাক বাপেক নাই এনেকুৱা ঘটনা হৈছে গাঁৱতো নীলিবাৰী হয় এজন মাইনৰ ছোৱালী ইয়াৰ কিবাটো আটা কিবা বেমাৰী হৈ আছে ঘৰত দেউতা নাই কিবা আছে ভাইটি আছে ভাইটিটো মেণ্টেল অলপ বিয়া আছে এইটো মানে কেতিয়াবা কিবা আটাৰ কাৰণে এই শাক চব্জি বিক্ৰী কৰি ঘৰৰ এটা পইচা লৈ কিবা চাউল কিনি লৈ যায় কি টাইমত বস্তু কেইটি 3-4জন মুছলিম মানুহবিলাক এই ছোৱালীটো জবৰদস্তি লৈ পেলাই ৰেপ কৰিছে বৈশাখ মাহৰ পৰা ৰেপ কৰিছে বোলে এতিয়া জেঠ মাহৰ পৰা এতিয়া আজি ডেলিভাৰী হৈছে 6 মাহ হ'ল এতিয়া 9 মাহ হৈছে ল'ৰা হৈছে পোৱালীটো এইটো দুখৰ কথা হয় না নহয় এইটো আজি মাইনৰ ছোৱালী কিন্তু আমাৰ গাঁৱৰে হয় আমাৰ কণ্টি নিচিনা দুখীটো হয় না নহয় তো পুলিচবিলাক ধৰি আৰামছে লুকাবৰ ৰাখি পাব্লিক গিলা কি মাৰিবা নিদে এনেকুৱা দুষ্ট মানুহবিলাক আজি ঘোষ দিব ঘোষ দি ওলাই দিব হয় না নহয় এই ইমান দুখিত কথাটো আমি সহ্য কৰিব পাৰিব নাকি পাব্লিকবিলাক মুছলিম মানুহৰ নামটো এজনে কি নাম আছিল আৰু দুজন নামটো ভাবি গ'ল আমি আৰু দালাল আছে এজনটো আমি ধৰি লৈ আহিছো একজনটো পুলিচ নাই আমি নিজেই আমি তিনিজন দুইজনটো এতিয়ালৈকে পোৱা নাই পলাইছে চৰকাৰৰ সেইটোৱে লাগে আমাক এই দুইজনটো সোনকালে এইটো কৰি লৈ আনিব লাগিব আৰু ইমান আছিল ন্যায় লাগিব ইমান মাইনৰ ছোৱালী কি এতিয়া আপুনি চৰকাৰক বুজি দিয়ক এইটো চাই লওক ছাৰ এনেকুৱা সৰু মাইনৰ ছোৱালী এনেকুৱা কৰিছে আমি নিৰাপত্তা নাই নাকি जोबथारनायाव नोंथांमोना फैयै फैयै भिडिअखौ नायबोनानै निश्चय बुजि मोनदों नङा होमब्ला दिनै बे मुस्लिम सेंग्राफ्रा साबा मानि सासे माइनर हिन्जावसाखौ एबा 14 बोसोरनि सासे हिन्जावसाखौ माबोरैहाय जिनाहारि खालामनानै गथ' जोनोम मोनहोलायनो हाखो बिनि आन्दोआव थारैनो मा दं निश्चय दालाल दं होननानै मानसिफ्रा गोबां सन्देह खालामदों आरो बिथांमोना हमनानैबो मोनदों मानो होनबा बै सासे जाय हिन्जाव मानसिखौ बिसोरो नारा नाथा नाख्रांबायदों बे हिन्जाव मानसियानो बिथांमोननि दालाल एबा बे हिन्जावानो बिथांमोननि रां घुस लानानै बेफोरबायदि खामानिखौ मावहोदों होननानै जोङो हमनो हायो दिनैनि दिनाव बिथांमोननि साजाया मा जानांगौ निश्चय बे मादैमोना बा बर' आइजोफोरा जेरैबायदि बाथ्रा बुंदों बिथांमोननि साजाया जाहैबाय न्याय नांगौ नङाब्ला जोंनो बर'फोरनो न्यायानो जाहैदों जोबथा बिथांमोनखौ फासिनि साजा होनांगौ नाथाय बे साजाखौ थारैनो होगोन दा बे सरकारा होआ मानो होनब्ला बिथांमोना माइनराव हाबा जानायफोरखौसो स्ट्रिक्ट खालामनो हादों बिसि फिसाय जाखालायनानै गथ' जोनोम होलायनाय बेफोरखौसो बिथांमोना स्ट्रिक्ट खालामबाय थादों नाथाय दिनैनि दिनाव भारत सरकार आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा मा मावदों जेबो मावाखै मा मावदों नोंथांमोना निश्चय नुगासिनो दङ दिनैनि दिनाव जायफोरा बिसि फिसाय जाखानानै जायफ्रा रायजो राजाखौ साखि लानानै हाबा हुखा जानानै संसार जागासिनो दं बै बिथांमोनखौसो सरकारा थांनानै उपद्रब खालामनो हागौ नाथाय दिनैनि दिनाव बेफोरबायदि माइनर सासे हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनाय एबा सासे गथ' जोनोम मोनहोलायनाय बेफोरनि थारैनो साजाया मा जाथावना नंगौ बे निश्चय थारैनो बिथांमोननि साजाया फासिनि अर्दार जानांगौ बेबो गुबुन हारिसो दिनैनि दिनाव बुंनो थाङोब्ला सासे सेंग्रा एबा सिख्लाबा बेलेग खोथामोन बेयाव जोंहा जाथिनि जेबो साननांगौनि एथ'ग्राब गोनांथि गैयामोन खाफालाव दङब्ला जिखि जाथियानो जाया मानो जों मोनलायलायखायो बेखायनो थारैनो जोङो बे बिनि न्यायखौ नांगौ जोंनो फासिनि साजा दा नोंथांमोना
दिनैनि बे भिडिअफोरखौ नायनानै निस्सय मा सानदों नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेराव बुंहर आरो बिथांमोना बुंबावदों जे मादैमोना बा बर' आइजोफोरा माखासे खोथा बुंबावदों बिथांमोननि न'आनो जाहैबाय बिथांमोननि गामियानो जाहैबाय दांथल थानानि आसपास एबा खाथियावनो मोगा मोगि थानाजों नांजाबलायखानाय थेवब्लाबो बेयाव गोबां जाथाय जाब्रबबाय थायो जेरै मोसौ सिखाव बायदिसिना बेफोरबायदिनो गोबां मानसि खावनानै लांनाय बा मानसि किडनेप खालामनाय बेफोरबायदि जाथाय जाफ्लेबाय थायो होननानै बिथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायदों दिनै नोंथांमोना अब्ला थारैनो बुजिनानै नायदो एबा साननानै नायदो दिनैनि दिनाव बिटिआर सरकार फैदों बिटिआर सरकारा बेफोराव पुलिस प्रटेक्शनखौ मोजाङै डिउटि होनो थाखाय खावलायनो हायो ना हाया नोंथांमोना निस्सय बुजि मोनो नाथाय बिथांमोना सरकारा मा मावो गोबां गावसिनि रुल बायदिसो बेले बेजे खामानि मावो बिथांमोना दिनै नाङा फाङासो मालाय संसार जाखानायखौ हाबसननायनानै मालायनि संसारखौ सिफायना होयो सोरखौबा जोबथेसालियाव जोबनानै दोनो सोरखौबा 5 बोसोर 10 बोसोरनि साजा होयो दिनै बै बिथांमोननि साजाया मा जाथावना नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहर मानो होनना बुङोब्ला बेफोरबायदि मानसिखौ जोंनो संसाराव दोननाया मोजां ना दोनैया मोजां बेबो जोंनि बर'जों बर'ब्ला बेलेग खोथामोन नाथाय गुबुन जाथिसो आरो बेबो सासे माइनर हिन्जावसाखौ 14 बोसोरनि सासे माइनर हिन्जावसाखौ माबोरैहाय बेफोरबायदि अनाखाना जिनाहारि खालामनानै माबोरैहाय बेफोरबायदि गथ' जोनोम मोनहोलायखो नोंथांमोना थारैनो बुजिनानै नायदो अब्ला बेफोरबायदि जोङो गुबुन जाथिजों माबोरै नारसिन जाबाय थानो आरो माबोरैहाय नाख्रेब जाबाय थानो थारैनो जोङो बिटिआर सरकारनि गोनां जायो माबोरै सोरखारनि गोनां जायो होनना बुङोब्ला बिटिआर एकर्ड लानानै फैखांनायनि उनावबो माबोरै बेफोरबायदि जाथाया बार जाफ्लेबाय थानो मोनदों बेबो थारैनो चिरां जिल्लानि सिङावसो बा बिटिआर ओनसोलनि सिङावसो बेफोरबायदि जाथायफोरा बारे जाफ्लेगासिनो दं होननानै जों मेगनजों नुहुरगासिनो दं एबा खोमाजों खोनागासिनो दङ नोंथांमोनहा दासिमबो मानो साननानै मोनाखै दिनैसिमबो बिटिआर एकर्डनि गेजेरजोंनो गोबां जिथु सान्थि सुक्ति जाबायब्ला दिनै मानो बेफोरबायदि जाथायफ्रा बारे जाफ्लेबाय थादों आरो बारे मानो जोंनि बर' आइजोफ्रा गुबुनजों बेफोरबायदि गें रेप एबा गें जिनाहारि खालामजागासिनो दङ आरो मानि खारनाव दिनैसिमबो एक्स एनडिबिफ्रा गोजोन सुक्तिनि गेजेरजोंबो मानो गोजोनै थानो मोनाखै बिथांमोननि केसफ्रा मानो खालास जानानै फैयाखै आरो बिथांमोना जिबायदि हाथियार लानानै दान्दिसेब्लाबो बिथांमोना हारिनि थाखाय सोमावसारबोदोंमोन बै बिथांमोननि केसा मानो थाखाय दासिमबो जोबनानै थाखाय आरो जायफोर बिथांमोना बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों सिगनेटरि जादोंमोन बै बिथांमोननि मानो जोबना थाखाय सासे सिगनेटरि जालायनानै दिनै बिथाङा माबोरैहाय जेलाव थाहैनो मोनदों अब्ला बेफोरो माबोरैहाय जाथावना निश्चय जोङो साननानै नुहुरो एबा मोनदांहरो बेफोरो थारैनो बिटिआर सरकारनि दैदेननाय एबा आसाम सरकारनि दैदेननायाव बेफोरबायदि बेले बेजेया बिटिआरनि गेजेराव गाज्रि बारा बारगासिनो दं होननानै लोगोसे आंनि भिडिअखौ दिनै एसेखिनियाव फोजोबनाय जाबाय जय हिन्द बर' हारिनि